गिबियावनो आंनि सिबि नार्जारि इउटुब चेनेलाव आं नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाबाय दिनै गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ आं नोंथांमोन बयनिसिमबो जासिहरनायखौ थाबाय थ' जायफ्रा आंनि नैबे सिबि नार्जारि इउटुब चेनेलखौ नायनो मोजां मोनो नोंथांमोननिसिम मोनसे गुरैयै मिथिहरनाय बा खावलायहरनाय स' दिनै आं मोनसे बेबायदि ब्लगखौ लानानै फैदों नैबे आंनि चेनेलाव कनफारेन्स जादोंमोन आरोना खाग्राबारि मण्डलियावहाय इयुथ कनफारेन्स जादोंमोन बेयाव ओरैबायदि मोजां मोसानाय रायजोफोर बेखौ आं दिनै नोंथांमोननो नैबे आंनि सिबि नार्जारि इउटुब ब्लग चेनेलनि दुवारै आं देखायनो सानबाय दिनै बाजारबो नै दावराव बेनिखायनो नोंथांमोना दावराव खोनादों जानो हागौ बेनि थाखाय निमाहा बिनाय थाबाय नोंथांमोननिसिम नोंथांमोना नायलां भिडिअखौ जोबजासेल' नायलां ओरैबायदि इन्टारेस्ट जाखादों आरोखि माने रायजो राजाफ्रा ओरैबायदि मोसाखावदों बाज्ल'जोबखादों आरोना थ' दिनै आं बेखौनो नोंथांमोननो देखायनो सानबाय थुदो बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालाम Langgan sampai buar buhuma Langgan sampai maya tilia Langgan sampai buar buhuma Langgan sampai maya tilia Kristian dau harap zamana Langgan sampai buar buhuma Langgan sampai maya tilia Latina barang liar Gina barang liar Umpina barang liar Olah gana Aku laku danayang Leka pora selenayang Soma si binayang Dinti langgan Langgan sampai buar buhuma Langgan sampai maya tilia Langgan sampai buar buhuma Langgan sampai